खुलुमबाय आंनि YouTube चेनेलाव बयखौबो बरायबाय आसा खालाम बयबो मोजाङैनो दं होननानै आंबो मोजाङैनो दङ माने जोंबो मोजाङैनो दङ ओमफ्राय दिनै जाहैबाय 2025 नि लास्ट डे ओंखायनो आं ब्लगखौ स्टार्ट खालामबाय माने दिनैनि दिनखौ केपचार खालामनानै दोननो जे फैगोन बोसोराव देखायनो हागोन जे 2025 नि लास्ट डेआवहाय जों मा खालामबाय थादोंमोन आरो जोंनि गथ'फ्रा मा दुस्ट ओमफ्राय नै बिसोरो खालामगासिनो दुस्ट ओमफ्राय 2025 नि लास्ट डेआव राजाया बेबायदि गसं गसङै ओंखाम जादों उपाय गैया गसं गसङै जानांबाय ओमफ्राय नै बिसोरो दुस्ट खालामदों उन्दुथ'वाखै दासिमबो आंहा हाखु दाखु जाबाय क्लास थांनो थाखाय रिधिमा दा फैनानै थुखैनोसै बिसोरखौ 2025 नि लास्ट डेआव राधिकाया बेबायदिमोन नो दानो जागोन आरो बियो ओमफ्राय दिनै बांद्राय खुवा गैया एसे सान्दुं ओंखारदों ओंखायनो गोसोआ मोजां मोनदों आंहा माने जिफ्रा रानगोन नालाय ओंखायनो गोजौआवहाय सेस जि लामहैजोब्बाय आङो जोङो अनला ओंख्रिमोन ना अनला ओंख्रि संबाय आङो दहाय बांद्राय जायाखैनो दा मोनायाव जाखागोन आरो अनलि बेदरखौल' एवनोसै दाहाय मोनायावहाय दिनैहाय हजों न'निफ्राय फैगोन अमा बेदर फैगोन दाउबो फैनो हागौ गथ'फोरनि थाखाय ओमफ्राय बे अमाखौनो एवनानैहाय मोनायावहाय जानोसै मैगं थाइगंबो फैगोन मा जादों साबो जादों गथ'आ र' दै होबाय दाय बेखौ चाउमिननि बायदिनो रुनानै लाग्रोसिगोन आरो ना डाइरेक्ट खालामबानो मोनबाय बेयो ओमफ्राय दा बेखौल' होननोसै लास्टाव माने मेगि बानायनाय बायदियानो आरो सेम प्रसेस मेगि बानायनाय बायदियानो देलाय बे जिनिसखौ खुलि मेला दं माथो मेला Wow, there are so many. उनावबो जानो हागौ बुरजाथार हागोनथ' आरो बांद्रायथ' नाङाना बेखिनियाव जि नायहरगासिनो फैदो गेलेनोसै बुस्थुआनोथ' माजों बानायनाय बियो ना मानि बियो माबाब्रा सिविड बे हा सिङाव जे मोनसे थायोना औ माबाया दै सिङावहाय नायथारनो जाबायलै बियो र' सासेखौ बामबाय सासेया गाहायाव थालायबाय बेनो प्रब्लेम सियायबाय नांगौ होननानै बिहरदोंमोन होनसै बेखौ ससखौ जासिगोनानो होनजायो आरो बे करियान ना बेखौ होबाय होननानै बुंदों आं नामखौ मोजाङै मिथिया नालाय सिविडनो दावरावथार बिसोरो ओमफ्राय जोंनि रामेन आरो पस्टआ जाबाय रेडि ओमफ्राय बेयो फिसाया जाबाय लेट्युस दायो जोङो जानोसै गोथाव ओमफ्राय फारसेथिं गथ'फोरनोबो दावदै एवदों जाहाथे जों जानायावहाय बिसोर माने दिगदार खालामाबा लुगैया आरोना जोंनि जानायखौ नायनानैहाय दायो नै जानोसै जोङो गुदुङैनो गुसु जाबा गोथाव मोना दावदै जाबाय बेहा बिदिनो मामिया थैग्रोदो बिसिना मारैबा खालामो जादो टेस्टि रिधिमायाबो जादो लादो जादो टेस्टि ने बे जादो गोजां गानायनि जा गोजांखाबायना देग्लाय जादो आंबो जानोसै टेस्टि दासो जादों गोथाव मोनदों दासो जादो गोथाव ने दावदैया ने गोथाव मा फैदो अबाव थांनो दे टाटा दे टाटा दरजों थाङो आरो थांसै दरजाजों थांदो नालाय थाङा रिधिमा दे खुलिदो दे खुलि
खुलिदो दे खुलि हायो हाया खुलियालै मामा हर जाबायना गाबोन थांगोन दे बिसोरनो ओंखाम दौबाय थादोंमोन ओमफ्राय ओंखाम जालाय गाइखेर जालाय खालामगासिनो दङ इसेल' दंसै आरोना जाबावनो ओमफ्राय नै ओरैजाय अमाखौ संगासिनो राधिकाया आलुजों ओमफ्राय गावहा दिनै माबासो जायोनो रुटिसो जायोनो ओंखायनो रुटि नानानै दोनबाय नै ओमफ्राय नै अनलाया दंखायो दहायनिनो बे खोथाया नंगौना नङाथाय बाट जोङो इन्टारनेटनिफ्राय सार्च खालामनानै मोननाय आरोना बयबो आंगुर जाहैलायनो टेबोल सिङावहाय हरनि 12थायावहाय हरनि 12था माने मा 12था जानायनि 12 सेकेन्डआवहाय एभ्रि सेकेन्ड थाइसे थाइसे 12 सेकेन्डनि सिगां ना माने 12था जानायनि 12 सेकेन्ड सिगाङावहाय जानांगौ आरोना 12था जानांगौनो एभ्रि सेकेन्ड मोनसे मोनसेनो दा बेखौनो नायनोसै जोंबो 12थायावहाय जानो हायोना हाया थांनाय बोसोरावबो आंनि बिबनां सासेया माने खिन्थादोंमोन आरो बे खोथाखौ ओमफ्राय आंबो दे होमबालाय आंबो जानोसै होननानै बिबाय आरो ओमफ्राय बेबो होफैबाय बाट मा जाखो गथ' फुथुनानैहाय आंहा उन्दुलांफ्लांबाय गैला जानाय जायासै साननाय हनायफोरा जाफुंना मा होनदों 2026 माने फैगोन बोसोरा मोजां थांनायनि मोजाङै बारग'लांनायनि माने जाफुंनायनि बिनि थाखायलायनो जायो दा ओंखायनो जोंबो जानाय नायनोसै माबाफोर जाफुङो खोमा आरो जाफुङाबा नेक्स्ट इयार जाला आरो जाला एबारनो लास्ट दे ग्रीन कालारनि आंगुरा गोखैसो आं सानदोंमोन बे माबाखौ जानो गोदैखौ रेड कालारनिखौ बाट गोथां कालारनिखौसो जानांगौनो ओंखायनो गोदै नङाब्लाबो जानोसै आरो दा ओमफ्राय केक फैगासिनो दङ जोंना फिसा केक हागोन सानदों आरोना जोङो दाहाय देखायगोन नोंथांमोननो ठीक आसे दियक কৈ আছে सफैबाय नै जोंना केकआ बेखौनो लायनोसै सोलायनाय जायो केकखौ लायदो नामा केकआ सफैबाय दे गेलेदो दे गेलेनानै मेंनानै उन्दुदो दे केकआ सफैबाय जोंना बारथ' जानायनि सिगां जादिनि जायहा बिदिया गोजौआवहायसो हाहैनांगौ आङो लिरनानै हरदोंमोन कि हेपि निउ इयार लिरनानै हर होननानैहाय केकखौ नायनोसै दायो फिसा केकसो सोरथो जानो ओंखायनो बेन्ट' केक नाइफ दङ बेहाय वाव सो क्यूट हेपि निउ इयार 2026 New Year. हेपि निउ इयार बेनो जोंना केकआ केक ये मम्मीलाय केक दाहाय हागोन दे ये हेपि बार्थडे को दे हेपि 12था जानोसैयानो दसे उनावहाय जोङो नेक्स्ट इयाराव आगान होनोसै ओमफ्राय नै सासेया आंगुर सुनो नागिरदों जामारनोसै आंगुर जोङो रिस्क लानो हाया नेक्स्ट इयारा मोजां जाथारनांगौ बे नोंनि बे आंनि अके 12था ना सुदो आरामसे आं हाला बेखौनो बोरै मोखांखौ हाला आङो बेसेबां नै हाबबाय जोङो Happy New Year बयनिसिमबो गोदान बोसोराव बयनाबो मोजाङैनो मोजां बारग'लांथोंसै गोजौहाय टेरेसाव फैबाय गोजांदोंबावानो गोदान बोसोर फैनायखाय ओमफ्राय जोंना नै लाइट होनाय दंखायो अलरेडि जों फोजोंबाय ओमफ्राय नै जोंना केकआ
ओमफ्राय बायरायावहाय बिराद दावराव ओरैजायबो नोंथांमोना खोनादों जानो हागौ ओहो गोजांदों गोजांनायालाय उल्था जाबाय नोंदां आखाया नोंना ओरैजाय लाग्रोनाय जाबायना बिथिंजाय खेबग्रोनोसै फट' खेबनोसै नामा नैबेजों आंनो दौदोब्रा Happy New Year 2026 होनदां जै जाखांबाय केक खामानिथ' गैलानो नै अखाफोरा ओमफ्राय जों जानोसै केक जाखांबाय नालाय एबार गोदै जानोसै आंगुरा गोखैमोन ओमफ्राय गोखामोन नालाय ओंखायनो बिराद जादों मानसिफ्रा खाना पार्टि दिनै नै गोदान बोसोरनि रिधिमा तानिशानि आबैया फैदों रिधिमा आबै फैदों ने आबै फैदों तानिशा आबै फैदों देरनाय नुबायबा आया देरनाय नुबायना जा बाम जाबाय थाबाय गेलेबाय थाबाय गोबावनि उनाव लोगो मोनबाय नालाय थेवबो सिनायदों आरो बावाखै बिसोरो ए बि दे बेबि रोंबायहाय रोंबाय नै लेफ्टिसो जाबाय नै लेफ्टि रोंजोब्बायलै ने मामा रोंजोब्बाय ने ओमफ्राय मैयाहाय जोङो बिराद जाबाय न'निफ्राय अमा फोराननाय लाबोदों ओमफ्राय दाउबो लाबोदोंमोन दाउआथ' दिनैबो दङ आरोना बेखौनो जानोसै जोङो फुदुंबाय आङो मैया लोगोआ संदोंमोन नै आलुजों दाउ ओमफ्राय लाफा लाबोदों लाफाखौबो भाजि जाबाय आरो ओमफ्राय नै दंबावोसो अमा दङ बेखौ नोरसिंजों संदोंमोन मैया ओमफ्राय नै लेट्युस ओमफ्राय लाइ गासिबो न'नि फ्रेश आरोना ओमफ्राय रिधिमा तानिशानो न'नि दाउदै लाबोदों नै अमाया दंबावोसो मैया जाबाय एसे ओमफ्राय नै बेयो दंबावो बेखौबो जानांसिगौ ओमफ्राय बोरो ए बिसोरसो लाबाय हरदो मामा आं नोंसोरनो बानायनि भाजा हरदो आयौ नै आसलखौनो मोनबाय बिबाय थासिगोन दानाबा एलाय सिनायखायो खिथो फैबाय ग्रेप्स जानो हो आयै आंनो लाबोदों हर बेखौ हर तानिशा हरनो हर मोजांसो जायाखैथ' आयु हाजोब्बाय हर नांथारसिगौ बिसोरनो आंखौसो नांगौ बेनो दे जादो बेहा मिन्थिबायना आंथ' दोनखुमायोसो बिसोरनिफ्राय बेखौ जों सफैबाय क्लासनिफ्राय ओमफ्राय नै रिधिमाया सिरि मोनबाय उन्दुनानैहाय तानिशाया दाबो उन्दुनानैनो दङ आरो फारसेथिं जों दायो जानोसै नै सेन्डविच ओमफ्राय नै बानायग्राया जाहैबाय मिस राधिका दे बानायनायखौ देखायदो फार्स्टआवनो चीज थांग्रोबाय चीज बेनि उनावहाय नै दङ लेट्युस आइया ओंखाम जाखांबाय जायानो आइया सेन्डविच थेवबो दाहाय जानो हागोन लुबैहोगोन जाया होननायखौ ओमफ्राय लेट्युस ओमफ्राय नै दायो टमेट' अनियन सलाद जोंहा दायो निउ इयारनि पार्टि दङ गोजौआवहाय ओमफ्राय बिसोरसो मावनांगोन जोंना बिमाया गैला जोंहा बिमाया गथ' सामलायनायावनो थाङोना सिख्लाया मावनांगौ माने जोंहा दिनैहायसो माने जानोसै आरोना निउ इयारनि पार्टिखौ गोजौआवहाय अमा सावनाय दाउ सावनाय ओमफ्राय रेडि जाथ'वाखै नै जोंना स्टार्ट जाबाय दुन्दिया निउ इयारानो दिनैसो जोंना नै पियास हागासिनो बेखौ मानि थाखाय मिमियाव होगोन ओमफ्राय ओरैजाय अमा रुगासिनो दङ वाव बे जाहैबाय दाउ ओमफ्राय बे जाहैबाय अमा ओमफ्राय दायो आङो दसे बिसोरजों हाफानानै होनि नङाबा मोनजानाय नङानो रायदों आंखौ बे आंनि रुममेटआनो रायदों नै मिनिगासिनो बियो ने गाज्रिथारलै बे आयं सासेया नै आखाया लोगो होननानै साबाम नांगौखाय प्लास्टिक गानदोंमोन सरि ओमफ्राय प्लास्टिकआ डास्टबिनावसो थांबाय ओमफ्राय दाना गथ' बाम नांगौ मा जाखोथाय बिमा सानै दंखायो नालाय जेबो टेनसन गैला आरो ने ओमफ्राय केकआ सफैबायना माने एक्सुवेलि जोंनि लोगोआ ओमफ्राय बिनि बिबोना गियाननि बार्थडे दङ आरोना दिनैहाय ओंखायनो मालाय बिबाजैया सारप्राइज होनो नागिरदों केक होनानैहाय ने नोंस्रा आदैनि बार्थडे
जाजोब्बाय नै सिरि सिरि आयु जामारबाय माथो जायो हनै दे जादो दे बे अमा फान आरोखि जाबाय नामा ओमफ्राय ओरैजाय सावग्राया नै बोरो अमाया ओमफ्राय जाखांबाय बियो मोनखाबाय ए जानोल'सो नांगौ अमायाथ' थाब जायो ने नैबेसो बे बुस्थुआसो बिथिंजाय हागासिनो दङ नै बिथिंजायबो ओमफ्राय नै लेटिउस बे जाहैबाय बालिगामिनि लेटिउस दे जोंहानि लेटिउस आं गायबोनाय ना आं गायनाय बिदिबो होनलाबायो दुन्दियाबो एसे लादो औ गय फाथै जानाय बायदि जाबाय जादो बे रंजालिनि औ बे आंनिखा जानोसै आंबो दे अमाजों हाखाया रावबो बे जाबाय कका कला खुवायालाय दं खोमा नुवाखैसो बार्थडे टु इउ हेपि बार्थडे टु इउ थेंक इउ स' माच गावनो खनगोन गिटारा बोरो गिटारा दे हेपि बार्थडे टु इउ लाइदा होनांगौमोन दे टु इउ हेपि बार्थडे डियार हेपि बार्थडे टु इउ बिबाजैया सनाखा मालाय औ दा बिजावजालियाबो सना जानांगोन आरोना दे हेपि बार्थडे दे मोनसे हारा थेंक इउ नै जानोसै जोंना निउ इयार पार्टिया जोब्बाय दे बयखौबो खेबसे हेपि निउ इयार होनदो बयबो हेपि निउ इयार जोंना जोब्बायबो ओमफ्राय दायो बयबो गावबा गाव रुमाव थांसै गुड नाइट आरो ब्लगखौबो बेयावनो फोजोबनोसै बाय बाय